गोजां बोथोरनि सोराङाव नारें जानि जोङो नारें दाख्लै लाबोदोंमोन साननै जाबाय कितना मजा आएंगे धूप में ये पीछे का नोंनि भिडिअ थागोनबा नै बयद' सान्दुं जि खाखुर माबानो जाया थेवबो गोजां बोथोरनि सानाव थानो मोजां मोनोना गाइस मोना नारें जानो दोनै नारेङा नै आंना दानिया आं आलौ फानलु लगायनानै लायनोसै नै जोंना नारेङा रेडि जों दायो जानोसै नारें जानो नागिरदो जा बिलाइ बिलाइ लायदो हाय नै सैमाया सोलासिगोनलै सैट ग इबो मासे आरो बैनि मासेया बे मासे दङ सुस्र' gimana? Neng ranta kum. Hara lah bang ranta no kunci. Ang dai janse. Goजां बोथोरनि सान्दुङाव जनानै नारें जानायनि मजायानो बेलेग